आंनाव प्रमान दं आंनाव बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनांगोन एबार जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया बाप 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 मा खोथालै बियो गावखौ बाख्नायना लानाय गावसिनि सरखारखौ बे फेरेंगा सारनिया गावसिनि सरखाराव बिटिसिआव आयेन बानायनाय पावार दंखायो बेखौ बानायनानै प्रिजार्भ खालामनानै होबानो जायो रावानो बिर'धि पार्टिखौल' ब्लेम होयो दा नैबे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय बुंनाय खोथाखौ खोनासंदोलाय होमबा क्लियार जागोन डाउटआ नै नोंथांमोननो जोङो न'खरप्रति बेबादि साफा साख्रि होगोन बन दानग्रा मानसिफोरनो 70,000 थाखा जोंनो होगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन फेरेंगा सारा बिथाङा नंखाय बुंनो हाया जेब्ला जोङो रेल लामा दौथेदोंमोन बिथाङा होनदों जोङो बड'लेण्डखौ गोजोन थासारि लाबोगोन जोङो खौसे जा आंनो बहरखौ हो होनदोंमोन बिथांमोननि बुज्लायनाय बिचार लाबोगोन होननानै जों बिफाफ्रा जों दुखुथिया न'खरफ्रा जोङो जिउआव न'खराव जोंनि समाजाव गोजोननाय मोनगोन होननानै जोङो फोथायनायजों बिथांनो जों बहर होनानै बिथांखौ जों देरहाबोदों दिनै बिथाङा जोंखौ उल्थायै नायनो नागारै दिनै जोंखौ गाख्रेबनोसो हमदों बिथाङा बर' बिमानिफ्राय जोनोम जायाखैमोन खोमा बिथाङा गुबुन जाथिमोन खोमा ना जोंनो गुबुन जाथि जों परदेशनिफ्राय फैनायमोन नामा आङो बिथांनाव सोङो जोङो परदेशनिफ्राय फैनायमोन नामा आच्छा बेवहाय बे रायजो राजाफोरनि बिमा माहारिफोरनि दुखुजों बुंनाय खोथायाव बहा पलिटिकेलि इन्स्टिगेट राव हाबनानै दं वेर इज पलिटिकेलि इन्स्टिगेटेड वार्ड बहा नुदों बहाय बेथ' बिमा माहारिनि गोरबोजों ओंखारनाय रावसो बियो बाव खुनु राजनितिक फैनो हाया दा जोङो खोनानो मोनदों नुबोदों मिथिबोदों बबेबा राजखान्थि हान्जानि गेजेराव बबेबा मोनसे दोलोआ बबेबा मोनसे दोलोखौ जेला मोननै दोलोनि गेजेराव बा मोनथाम दोलोनि गेजेराव जुजिलायबाय थानाय जायो गावबागाव सरकारा फैनोथ' जुजिलायखायो पावाराव फैनो बेवहाय बबेबा मोनसे दोलोआ बबेबा मोनसे दोलोखौ सिं खालामनो नाजानाय नारसेबनो नाजानाय डाउनाव दोननो नाजानाया बे राजखान्थिनि मोनसे फिचार्सआ वान अफ द मोस्ट इम्परटेन्ट फिचार्स अफ द पलिटिकेल सिस्टेम बियो मोनसे डाउन होलायनाय बबेबा मोनसे राजनितिक हान्जाखौ बुंहरलायनानै रायजोनि मोजां मोनजानायनिफ्राय गोजानाव दोननाय रायजोफोरनि सापर्टनिफ्राय गोजानाव दोननाया बे राजखान्थिनि मोनसे फिचार्सखा पारमानेन्ट फिचार्स बेखौ बोखारनानै राजखान्थि जानो हाया दा बेखौ बुंलायबाय थाया हसिया जायफोर पावाराव दं आरो जोंहा बिटिसिआव जों मिथिनो मोनखानाय MOS आव लिरनाय दंखायो मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव गावहानो निजित्त आयेन बानायनो हानाय बिटिसिआव गोहो दं होननानै बे गोहोखौ लादो फेरेंगा सार बे गोहोखौ लानानै प्रिजार्भ खालामनायनि माखासे जेखिनि आयेनखौ बे आयेननि गेजेरजों आयेनखौ बानायनानै बेखौ रैखा खालामनायनि खामानि मावदो रायजो राजाफोरखौबो रैखा खालामनानै बुजिहोनायनि खामानिखौ मावदो बेयाव गुबुनखौ ब्लेम होनानै गावखौ बाख्नायनानै लानानै मा लाब मावनायखौथ' रायजो राजाफ्रासो नुगोन ना रायजो राजानि जैयासो सरखारनिबो जै बबेबा मोनसे दोलोनिबो जै ना रायजो राजानि गोसोखौसो जै खालाम हानांगौ रायजो राजानिसो मोजां मावनांगौ नङा होमबा आयेन बानायनो हानाय पावार दं नालाय गुबुनखौ ब्लेम होआ हसिया गुबुनखौ बुङा हसिया बे आयेनखौ बानायदो बेनिफ्राय बेखौ इउटिलाइज बानायदो बे नेसनेल पार्कखौ प्रिजार्भ खालामनायाव आरो रायजो राजाफोरखौबो रैखा खालामदो माबा मोनसे राहा होदो जाहाथे माबा मोनसे नलेज होलायनायनि गेजेरजोंबाबो बेवहायलाय मानो खस्थ' लालायनाय माबा माबि लाठि चार्ज बानायलायनायनि खोथालाय बेफोरबादि नङाना ना गैला आयेन बानायनो हानाय पावाराबो जोंहा गैला नामा बिटिसिआव जायनि थाखाय फेरेंगा सारा आयेन बानायनायनि सोलायै जुदा खोथा बुंदों आयेनखौ बानायदो बिनिफ्राय बिनि गेजेरजों बे आयेननि गेजेरजों जानो गोनां मुलाम्फाखौ रायजो राजाफोरनो प्रभाइड खालामना होदो बास बेखौल' बुंबाय आं लोगोसे फेरेंगा सारा एस ए होल जायफोर बिर'धि दल UPPL नि लोगोसे रिपर्टार आं बे एसामिस निउस रिपर्टारखौबो आं बेखौ मोजां मोनाखै जोंनि बर'खौ बेबादि बुंनायखौ हाजार हक फेरेंगा सार बिथाङाबो हारिनि थाखाय एसे एनै मावबोबाय आरो दा जोंनि लिडार जानानै दं
आं बिदि एसामिस निउसाव बिनि सोमोन्दै दामनायखौ आं मोजां मोनाखै। बिदि होनजानो मोना। नाथाय बिथाङा मोनसे खोथाखौ होनहरदेरलायबायना, बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। दा बेखौ नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। बेवहाय राजनितिक षड़यन्त्र दङ। दिनै अपोजिसनहा खुनु लामा गैला, खुनु मा होनो कारन गैला जे अपोजिसना पजिसननि एगेन्स्टै गसंनो हानाय बाथ्रा बुंनो हानाय, जायनि जाहोनाव मानसिफोरखौ थुलुंगानानै थुनज्लायनानै जोंनि जा हारि दानायनि थाखाय, गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि होलांनाय मोन्थोर, बे मोन्थोरखौ नोजोर बोनानै जोङो मा होनो नेसनेल पार्क जों गायसनदों। बे नेसनेल पार्कनि सिङावदि गोदानै इनक्रस खालामनो होगासिनो दङ, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बे दुलाराय बर' हारि आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासै जाथि जन'गोष्ठीनिनो खहा बियो। सोरबा प्रमद बर' बिथाङा शिफ्ट जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै, सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय। बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों, जायहा मावहोदों, बेहाबो खहा दं। दुलाराय समाजानो खहा दं, दुलाराय हारियानो खहा दं। आंनाव प्रमान दं आंनाव। बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों, बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनो नायबाय। जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया, बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन। गोबां प्रमान दं, जायनि जाहोनाव आंथ' बुङो अपोजिसननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थननानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय, माबा माबि गायहैनाय, जोंनाव फोरमान जथेस्थ' दं। बैसोरखौ हमनायनि बेब'स्था लागोन नामा सार? जोङो मोननै लामा दं। स्टिक एन्ड केरट पलिसि होनो। जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन, खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ। अननायानो गुबै मोन्थोर, अननायजोंनो गासिबो समस्याखौ समाधान खालामनो हायो। बे अननायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों। राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायदों आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दंबावो। बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोन्था। जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै, हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेसनेल पार्कखौ। बिथांमोना हा गोनांबो होननाय खोनादों सार। 96% हा दं। 4% दे 10% मानसियानो हा गैया। बे 10% हा गैयि मानसिनो जों हा होनो हाया नामा? जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ। जों बर'लेण्ड सिमनायावहाय बर'लेण्डनि हा, बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों। दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेबस्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो। खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय, बानायबाय, हाग्रा दानै दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो, इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया। जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय। आं मोनसे खोन्था, दाखालि मा होनो निउस 24 ना मा हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो, निउसथाय आं मिथिया। बे निउसआ आंखौ होदों। बावहाय बियो मा होनदों, बिसोरो निउसआ मा खालामदों, बे लासिं सिं बार्ता। नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमो माने मा होनो सांबादिक होननानै। जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों, सांबादिकनि केरेक्टार्सआ मा, बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा, बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय खामानि मावो, बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि मा होनो सांबादिक होननानै बुङो। स' नोंथांमोना नुनो मोनबाय, कमेन्ट्सखौ आं आसा खालामबाय। स' थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।